खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ'आव बरायनाय बावहरनाय थाबाय। दिल्लीनि मिराट होननाय थाइसे जायगा दंमोन आरो दाबो दं बे जायगाया। आरो बे जायगाया रेड लाइट एरिया आरो गोबां सुबुंफोरानो मिथिया जानो हागौ रेड लाइट एरिया माने मा। रेड लाइट एरिया माने बै जायगाया डेन्जार, जेराव माने हिनजावफोरनि माने मा देहा बेपार जायो आरो बेयाव गोबां मानसि बिदिनो थांलाय फैलाय जायो। आरो बे जायगायाव सासे अतुल शर्मा होननानै मानसि दंमोन, जाय मानसिया मोनसे NGO जों कानेक्सन दंमोन। आरो बै NGO नि माने थांखियानो जाबाय जाहाथे रावबो उन्दैफोर गथ' एबा रावखौबो जबरदस्ति बे बिजनेसाव माने नामायहोनो हाया। बिनि थाखायनो बिसोरो बेफोरबायदि मानसिफोरखौ रेस्किउ खालामनानै गावसोरनि न'फोराव गथायहरोमोन बा गावसोरनि जि जायगा बे जायगायाव गथायहरोमोन। आरो बिदिनो सानसेखालि हराव मोनसे बिदिनो खथा होननानै बुङो बिसोरनि जि जायगा, माने बे न' मोनसेयावनो 10 जन 15 जन बिदि थायो हिनजावफोरा। आरो बै जायगायाव बे अतुल शर्मा होननाया रेस्किउ खालामनो होननानै थाङो। आरो लोगोसे बिसोरजों पुलिसफोरनिबो आखाइ थायो, पुलिसफोरजोंबो माने कन्टेक्ट थाखायो। आरो बिदि थांनानै एक्सुअलि खालि ओरैनो थांदोंमोन बियो। आरो ओरैनो थांनायाव नुबाय जे सासे खोब समायना हिनजावसा सासे गुफुरथार, आरो बियो एनिटाइम माने मोखांखिनिखौ खावसे खोबथेना दोनबाय थायो, खोबथेनानै जना दोनबायदोंमोन। आरो बै हिनजावा बेनाव थांना सोंहैयो जे अबेनि नोङो, मा नाम। नाथाय बे हिनजावसाया जेबो बुङा, बैसोआ प्राय 18सो जागौमोन। बिनि उनाव बे खालि बियो फैफिननायनि उनाव आरो साननै सानथाम थानानै बै जायगायावनो बियो थांफिनो। आरो थांफिननानै इखालिबो बियो नुहैयो जे बे हिनजावसाया मोखांखौ खावसे खोबथेनानै जना दोनबायदोंमोन। आरो इखालिबो बियो बेजों रायज्लायनो नाजायो, नाथाय बै हिनजावसाया जेबो राव होआ बेखौ। आरो बिनि उनाव बियो गावनि जि बिदि खथानि मालिक थायो, बै मालिक हिनजावनाव सोंबाय जे मा खोथा मा बाथ्रा, बियो मानो रायज्लाया, मा जादों बियो। बिदि बुंनानै जेब्ला सोङो अब्ला बे मालिक हिनजावा बुंबाय जे बे बिदिनोखा, बियो जेबो रायज्लाया। आरो बिदि होननानै बे ओंखारलांनायसै। बिनि उनाव आरो हप्तासे उनाव बे थांबावो। दा गले गले सानफ्रोमबो थांनोबो हाया, नों मानो डिस्टार्ब होफैबाय बा कमप्लेन खालामगारगोन। बेफोर रेस्किउआ ओरैबायदि जे नोंथांनाव पावार दङ होननानै नोंथाङा सानफ्रोमबो थांनो हाखाया। नोंथाङा सुलु लानांगोन, सोर बायदि सुबुंखौ बिदि लाबोनानै दोनफैदो बा सोरखौ बिदि जबरदस्ति खालामबाय दङ, बिदि मिथिबासो नोंथाङा थांनानै बेखौ बै जायगानिफ्राय उद्धार खालामना लाबोनो हागोन। आरो बिनि थाखायनो बियो सानफ्रोमबो दा थांनो हाला। नाथाय बिनि गोसोआ मानोबा माने गोसो सिङाव दाउट जे बे गथ'जों माबा नङा माबा मोनसे जाथारदो। आरो बिनि थाखायनो बियो सन्देह जायै जायै उनाव हप्तासे उनाव आरो लास्ट खनसे ट्राइ खालामबावनो होननानै थांथारो बियो। आरो थांनानै खालि बिनि जिङाव जहैयो, जनानै बिनो कागज गांसेयाव माने इंलिसदो लिरनो खोन्थायो बिखौ जे नों जेबो बुंनो हायाबाथाय नों जि रोंगो, जि भाषा रोंगो, बे भाषाखौनो माने बे कागजाव लिरनानै होनो। पेन गंसे ओमफ्राय कागज गांसे, बिलाइ गांसे बिनो होयो। आरो होनायाव बियो बधय बुहुद दिननिफ्राय बेफोरबायदि बिखौ मदद खालामग्रा मानसि बियो नागिरबायदोंमोन। नाथाय जाय बै अतुल शर्मा बेबो थांनानै हिन्दीजों रायज्लायनायखाय बै हिनजावसाया एक्सुअलि जेबो बुजिना मोनाखैमोन। आरो बिनि थाखायनो खालि जेब्लानो चान्स मोननाय लोगो लोगो बियो पेनजों एकदम बिलाइखौ बुंहोजोबनानै लिरदो। आरो बेयाव मा लिरनाय दंमोन आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दोङो। आरो लोगो लोगो पुलिस लेंहरनानै बै हिनजावखौ बै जायगानिफ्राय लानानै थाङो। लाना थांना बै हिनजावसाया आसलते काजाखस्ताननिमोन। आरो बै हिनजावनि जि भिजा दंमोन बेबो एक्सपायार जादोंमोन। गतिके बेफोरखौ रिनिउवेल खालामनायाव
प्राय 1.5 माससो समय नांदोंमोन आरो बे केसा जेब्लानो पुलिसनाव थाङो पुलिसा लोगो लोगो बै हिनजावखौबो जि मालिक हिनजाव बेखौबो हमना लानानै जेलाव दोनहैयो आरो बै कागजाव बे हिनजावसाया जि लिरदोंमोन बेखौ खोनासंनानै नोंथांमोना जोबोद दुखु मोनगोन ओरैबायदि जानुवार टाइपनि जुनार बायदि सुबुंफोर जोंनि माने बे पृथिबियाव दं थांनानै जाय माने मानसि होनना बुंनो थाखाय माने लासिं सिं मोननांगौ जायो आरो बे कागजाव लिरदोंमोन बियो जे बेजों आरो गावनि सानैसो लोगो बिसोरो जोंनि इन्डियानि बाथ्राफोरखौ खोनानानै मबाइलफोराव नायनानै जोबोद मोजां मोनदोंमोन आरो बेनि थाखायनो इन्डियायाव बिसोरो जायगा बेरायनो होननानै फैदोंमोन आरो फैनायाव बै दिल्लीयावनो बिसोरो माने गोमालायो आरो गोमालायनायाव बिसोरना एक्सुवेलि कुनु कन्टेक्टबो गैयामोन नालाय बेनि थाखायनो बै हिनजावसाया बिदिनो प्राय हप्तासे सम माने बै लामा लामा गिदिङो लामायावनो उन्दुयो जि एसे एला रां दंमोन बेखौबो हटेलफोराव फुङाव जायो सानजौफुआव जायो उखैबानो जानानै रांफोराबो जोबलांजोबदोंमोन आरो बिखौ सानसेखालि सासे माने मदद होनो थाखाय सासे हौवा मानसि थाङो बिनि जिङाव आरो बिनाव सोङो मा बाथ्रा मा खोन्था आरो बियो गासै बाथ्राखौबो खुलायै खोन्थाजोबो बिनि सिगाङाव आरो बेबो टुरिस्ट भिजाया बारा गोबाव थाया नोंथांमोना मिथिगो टुरिस्ट भिजाया नोंथाङा मोनसे फिक्स डेट होनाय थायो जे आं एसां दिन इन्डियायाव बेरायहैगोन आरो एसां दिननि उनाव नोंथाङा गिदिंना थांफिननांगोन आरो थिग बिदिनो बिनाबो टुरिस्ट भिजामोन बिदि बेरायबाय थानायावनो दा लोगोफोरा थांगलाय लांबाय बिजों जेबो कानेक्सन गैया आरो गैयियाव बे हिनजावसानि भिजायाबो एक्सपायार जालांदो आरो जालांनायाव बे हौवानि सिगाङाव जेब्ला गासै बाथ्राखौबो खोन्थायो आरो खोन्थानाय लोगो लोगो बे हौवाया बेखौ बुङो नों इदि बेरायबाय दोङो नोंखौ पुलिसा मोनबाथाय हमना लांना जेलाव सोना दोनहैगोन गतिके नों आंजों फै आं नोंनि भिजाफोरखौ गासैखौबो रिनिउ खालामना होगोन गासैखौबो माबा सब थिक थाक खालामजोबना होगोन गतिके नों आंजों फैफा आरो बिदि बुंनानै बै हिनजावसाखौ लानानै थाङो लाना थांनानै बिथाङा फानहैयो बै रेड लाइट एरियायाव गोबां माने रां लानानै आरो बिदिनो रां लानानै बिखौ बेयाव दोनहरो उनावसो बियो हर जाबासो मिथियो जे मा जायगायाव दोनहैदो आरो बेफोर जायगायाव दोनहैबाथाय जेरैनो गोदान गोदान बिदि हिनजावफोर फैयो अब्लानो बिनि थाखाय गोबां रां मोनो बै मालिकआ आरो बै मालिकफोराबो बिराद लुबैयो बेफोरनि थाखाय दा जायखिजाया हिनजावसा सासेया बिदि मावनो होननानै मावा आरो बिनि थाखायनो राजिबो जाया आरो राजि जायैनि थाखाय मा खालामनो गोनां जायो बेखौ जबरदस्ति खालामनो गोनां जायो आरो बिदि जबरदस्ति खालामनायावनो सोरबा मानियाबा बेयाव ओरैबायदि जुनार रखम किसुमान मानसि थायो सिगारेटफोरजों सावलाबायना होयो सोरबा माने गोबां रखमनि माने अत्याचार खालामो नोंथांमोना मिथिगो आरो थिग बिदिनो बे हिनजावसाखौबो इमान समायना इमान गुफुर बेखौ मा खालामो साला इनि माबा मोखांखौ लानानै बाराद्राय अहंकार खिन्थियो बिदि होननानै बिनि मोखां खावसे एकदम एसिड लुनानै होयो जायनि थाखाय बिनि मेगन थाइसेया एकदम टटेलि गाज्रि जालाङो बिनि जि मोखां खावसे टटेलि गाज्रि जालाङो खोमा मोखां आरो बिदि खावसे बिनिया गोदोनि बायदिनो थायोमोन आरो जेब्लानो सोङो जे बेसां दिन माने नोङो बे जायगायाव दोङो प्राय बोसोरथाम आसरित खोन्था बोसोरथाम बे जायगायाव बे हिनजावसाया माने ओरैबायदि जुनारफोरनि माने अत्याचाराव थानांदों दा जायखिजाया बेखौ हगार हरनाय जाबाय उनाव आरो बे जाथाया एक्चुअली 2019 नि आरो बै 2019 निफ्रायनो बै मिराटाव बिदि रेड लाइट एरिया बेखौ माने कर्टनिफ्राय टटेलि बन्द खालामनो होनाय जादों आरो दा बेफोरबायदि बिजनेसा दा बेयाव बन्द जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गासैबो रंजा खुसि था मिनि खुसि था आलो गोजोनै था गोजोन्थों।